खुलुमबाय आं सिबि रानी ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजो राजाखौ रैखाथि होनाय आरो मिथिंगाखौ रैखाथि होनाया सोरखारनि गेदेर बिबान नाथाय सोरखारनिसिम गोबां खावलायनायनि उनावबो सोरखारा जेबो राहा लायैनि थाखाय रायजो राजाफ्रानो आखायाव गोजा फिरफिला लानानै ओंखारनो गोनां जादों बाक्सा जिल्लानि बरबारि पुलिस थानानि सिङाव थानाय बाथाबारि हाग्रा खोन्दो मावख'नि सिङाव जापादं हालामनि रायजो राजाफ्रा ओंखारबोनो गोनां जादों रायजो राजाफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला दिरिंगापुर गामियाव भुटाननिफ्राय बोहैबोनाय दिरिंगा दैमाया गोबां खुरखादों आयेन बेरेखायै बे दैनिफ्राय बाला अन्थाइ रोगानानै लांनायनि थाखायनो दैया गोबां खुरखादों जायनि थाखाय दैनि जिङाव रायजो जानाय रायजो राजाफ्रा खैफोदाव गोग्लैनो गोनां जादों होननानै फोरमायथिदों आयेन बेरेखायै बेबायदिनो जेसिबि डाम्पार ट्रेक्टर आरो मलनिफ्राय बाला अन्थाइखौ रोगानानै लानानै थाङो जेसिबि डाम्पार आरो मलनि बिगोमाफोरखौबो गोबां खावलायबाय जाहाथे बेनिफ्राय आयेन बेरेखायै बाला अन्थाइखौ रोगानानै लाङा आरो बेनि सायाव जाहाथे राहा लायो बेनि थाखायबो बिटिसिनि बुंथिगिरि खाथिराम बर' एमएलए भुपेन बर' डिसि आरो हाग्रा बिफानजोंबो सावरायबाय आरो बिथांमोनखौबो खावलायबाय नाथाय बिथांमोनहा जेबो राहा लायाखै होननानै फोरमायथिदों रायजो राजाफ्रा बेनिखायनो रायजो राजाफ्रा गावसोरनो सिमा बोनो थाखाय बा सिमा थुनो थाखाय आखायाव फिरफिला लानानै ओंखारबोदों आरो फिरफिलाखौ हायाव थुदों जाहाथे बे सिमानि बाहेरायाव आयेन बेरेखायै बाला अन्थाइ बुरखांनानै लानानै थाङा बेनि थाखाय गोख्रोङै बुंथिदों रायजो राजाफ्रा फोरमायथिबावदों दि बे दिरिं दैमाया थांनाय 6-7 बोसोरनिफ्रायनो गोबां खुरखादों जायजों गं 10निफ्राय 12सो नखरनि आबाद फोथारा खुरखादों जेराव साफ्रोमनियाबो 2निफ्राय 4 बिघासो हाया खुरखाजानो गोनां जादों बेनिखायनो रायजो राजाफ्रानो ओंखारनानै बे राहाखौ लानो गोनां जादों होननानै फोरमायथिदों अरुणोदय 3.0 खौ रायजोआव मैया बेखेवनानै होबाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा रायजोनि दाब दाब जायगायाव भार्चुएल बा भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों बेखेवनानै होबाय अरुणोदय 3.0 खौ सोर बायदिया अरुणोदय 3.0 नि मुलाम्फाखौ मोननो हागोन आरो सोर बायदिया अरुणोदय 3.0 नि गेजेरजों मुलाम्फाखौ मोननो हानाय नङा बेनि सोमोन्दै फोरमायथिदों अरुणोदय 3.0 नि गेजेरजों 1250 रां दान मोनफ्रोमबो मोनलांगोन रान्दि आइजोफोर फिसाय गारजानाय हाबा जायालासे थानाय जायफोरा 45 बोसोर बांसिन जाबाय बिथांमोनहा मोनगोन देहायारि जेंना गोनांफोर सोरखारजों रेजिस्टार खालामजानाय अल्ड एज हमाव थानाय बा बैसो जानायफोरनि न'आव थानाय आइजोफोरा बे खाबुखौ मोननो हागोन न'खरखौ नायग्राया 60 बोसोरनि बांसिनब्ला बा देहायारि जेंना गोनांबा बे मुलाम्फाखौ मोननो हागोन बेनि अनगायैबो HIV थालासेमिया हेम'फिलिया आरो माखासे बेराम गोनां न'खरनि आइजोफ्रा मोननो हागोन न'खरनि इनकामा 2 लाख रांनि खम जायोब्लाबो बे न'खरनि आइजोफ्रा मोननो हागोन नाथाय MP MLA एक्स MLA पन्चायत राज सिस्टेमनि मेम्बारफोर अट'नमास काउन्सिल VCDC नि मेम्बारफोरा बेखौ मोननाय नङा डक्टर इन्जिनियार आर्किटेक्ट CA बेंकनि अफिसारफोराबो मोननाय नङा फोरोंगिरिफोर जायफ्रा कन्ट्रेक्चुएल बा रेगुलार बिथांमोनहाबो मोननो हानाय नङा जायखिजाया गभर्नमेन्ट रेगुलार एमप्लय पेन्सनार कन्ट्रेक्चुएल वार्कार अंगनबादि मावथि आसा मावथि बिथांमोनहाबो मोननो हानाय नङा रायजोआव कंग्रेसनि सरकार फैयोबा बन्द जागोन अरुणोदय बिथांखिया जाय अरुणोदयनि गेजेरजों मुलाम्फायारिफ्रा मुलाम्फा लागासिनो दं आरो मैयानि सानावसो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा अरुणोदय 3.0 खौ बेखेवनानै होदों आरो बेनि गेजेरजों 1250 रां मुलाम्फायारिफोरा मोननो हागोन बेयो कंग्रेस सरकार फैनाय लोगो लोगो रायजोआव बन्द जागोन होननानै फोरमायथिदों कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर' बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि अरुणोदयनि सोलायै न' लक्ष्मी आसनि लाबोगोन जायनि गेजेरजों मोनफ्रोमबो नखरानो 3,000 रां मोनफ्रोमबो दानावनो मोननो हागोन मोनफ्रोमबो दाननि 9 थारिखआवनो 3,000 रांखौ मोननो हागोन रावखौबो बासाबासि खालामालासे बा जाति धोरोम राव हारि बेफोरखौ जेबो बासिलायालासे मोनफ्रोमबो नखरानो मोनफ्रोमबो दाननि 9 अक्ट'आव 3,000 रांखौ मोननो हागोन होननानै फोरमायथिदों 2026 मायथाइयाव कंग्रेसनि सरकार फैयोब्लानो बेयो जागोन होननानै फोरमायथिदों कंग्रेसनि आफादगिरि भुपेन बर' बिथाङा बेनि अनगायैबो बिजेपि सरकारनि सायाव गाग्लोबनानै बिथाङा बुंथिबावदि बिजेपिनि मन्त्रि MLAफोरा मिटिं खुंनो हायाखै फर्म होगोन बायदि होगोन होननानैसो आइजोफोरखौ जमा खालामदों होननानैबो बुंथिबावो स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्डनिफ्राय नटिस फोसावदों जायफोर बिजाथिफोरा आसाम पुलिस कनस्टेबल UB नि 1645 पस्ट
कनस्टेबल AB नि 2300 पोस्ट आरो गुबुन गुबुन पोस्टनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन बिथांमोननि फिजिकल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकल एफिशिएन्सि टेस्टआ जासिगोन फैगौ 3 अक्ट'बरनिफ्राय जासिगोन बिजाथिफोरा एडमिट कार्डआव होखानाय जायगाफोराव नुजाथिहैनानै टेस्टखौ होनो हागोन एडमिट कार्डखौ 23 सेप्तेम्बरनिफ्राय slprb.assam.in वेबसाइटनिफ्राय नोंथांमोनहा मोननो हागोन मोनफानि उनाव मोनफा पेजार बेफ्रुनायनि उनाव बे खेबाव वाकी टकी आरो आखायाव लाग्रा रेडिअ'फोरा मोनफानि उनाव मोनफा बेफ्रुदों वाकी टकी आरो आखायाव लाग्रा रेडिअ' बेफ्रुनायनि जाहोनाव 20 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों आरो 450 नि गोबां सुबुङानो जोखोम जादों बेनि सानसे सिगांसो पेजारा गुबुन गुबुन जायगायाव बेफ्रुदोंमोन सोरनिबा बेगाव सोरनिबा आखायाव बबेबा न'आव बबेबा गलायाव बेफ्रुदोंमोन जायजों 12 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन आरो 3,000 नि गोबां सुबुंफोरानो जोखोम जानो गोनां जादोंमोन हिजबुल्लाह उदखारि हान्जानि सोद्रोमाफोरानो बांसिनै जोखोम जानायखौ रिपर्टआव मोननाय जादों लेबानन हादराव जादों बे गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाया थांनाय सानसे सिगांनिफ्रायनो बेबायदि इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरा बेफ्रुगासिनो दङ सानसे सिगां पेजार्स जायनि गेजेरजों मेसेज बायदिसिना दैथायहरनाय जायोमोन बेयो मोनफानि उनाव मोनफा बेफ्रुदों आरो बेनि सानसे उनावनो वाकी टकी आरो आखायाव लाग्रा रेडिअ'आ मोनफानि उनाव मोनफा बेफ्रुदों जायजों लेबानन हादराव दासिम गासै 32 सुबुङा जिउ खोमानो गोनां जाबाय होननानै हेल्थ मिनिस्ट्रिनिफ्राय फोरमायथिनो गोनांदि लेबानन हादराव जादों गिख्रंथाव गाग्लोबनाय जाथाय इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरा मोनफानि उनाव मोनफा बेफ्रुगासिनो दङ थांनाय सानसे सिगांसो पेजार बेफ्रुनाय जाथाय जादोंमोन बेनि अखानायैनो वाकी टकी आरो आखायाव लाग्रा रेडिअ'आ बेफ्रुदों जायनाखि इलेक्ट्रनिक मुवा बेसादफोरा बेफ्रुगासिनो दङ बेनिखायनो मबाइल लेपटप कम्पिउटार बायदिफोराबो बेफ्रुनो हागौ होननानै सुबुंफोरनि गेजेराव मोनसे गिखांनाय फैदों आरो बेफोरखौ बाहायनायनिफ्राय जानगाराव थादों सुबुंफोरा फोरमायथिनाय बायदिब्ला वाकी टकी आखायाव लाग्रा रेडिअ' पेजार बेफोरबायदि बेफ्रुनायनि अनगायैबो सलार एनार्जि सिस्टेमफोराबो माखासे जायगायाव बेफ्रुदों आरो दासिम गासै लेबानन हादराव बेबायदि गाग्लोबनायजों 32 सुबुङानो जिउ खोमानो गोनां जाबाय आरो रोजा रोजा सुबुङानो जोखोम जानो गोनां जाबाय देहा फाहामसालिफोराव जोखोम जानाय सुबुंफोरजों बुंफबदों होननानैबो हेल्थ मिनिस्ट्रिनिफ्राय फोरमायथिदों जायनाखि लेबानन हादराव थानाय हिजबुल्लाह उदखारि हान्जाया हामासखौ मदद होनानै इजराइलनि हेंथा दावहा नांदों बेनिखायनो इजराइल हादरानो बे गाग्लोबनायखौ खालामदों होननानै सन्देह खालामदों नाथाय इजराइलनिफ्राय दासिमबो खुगा बेखेवाखै मरिगाव पुलिसनि मोनसे गेदेर जाफुंसारनाय मोनसे स्रोद सुलुंनि सायाव बिथा खालामनानै गुबुन गुबुन जायगा गासै 6 जायगायाव सिग्रोमनानै 10 साइबार क्रिमिनेल अदेबानि दुथांफोरखौ हमनो हादों दुथांफोरा गुबुन गुबुन राहाजों रां लुथिनायाव लोब्बा दंमोन क्रेडिट कार्ड लन एप बायदिनि गेजेरजों गोरोन्थि डाटा होनानै बा गुबुननि डाटा होनानै कौटि रां लुथियोमोन एक्सिस बेंकनिफ्रायनो दासिम बेबायदि साइबार क्रिमिनेलनि गेजेरजों 10 कौटिनि गोबां रां लुथिनाय जाबाय होननानै फोरमायथिदों मरिगाव पुलिसआ बेबायदि लुथिग्रा दायनिगिरिफोरखौ 100 गोबांखौ हमनो हाबाय होननानैबो फोरमायथिदों आरो दा 19 हमनो हाबावबाय मरिगाव पुलिसआ 19 हमनो हानायजों लोगोसे बिसोरनिफ्राय 24 पेन कार्ड जाय गुबुन रायजोआवसो बानायनाय बेनि अनगायैबो आधार कार्ड 80 सिम कार्ड 18 मबाइल आरो बेंकनि गुबुन गुबुन डकुमेन्ट बा फोरमान बिलाइफोरखौबो हमनो हादों होननानै फोरमायथिदों हमजानाय 19 मादाव माखासेया उन्दै गथ'फोरखौ लांखारनाय फानहरनाय बायदि केसजोंबो लोब्बा दं होननानै फोरमायथिदों मरिगाव पुलिसआव हमजानाय दुथांफोरनि मुङा फारियै जाहानुर आली फारादिस आली वाकिबुर रहमान हुसैन जाहांगीर आली बाबुल इस्लाम आरो माखासे दिमौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा मोब्लिब बिफान आरो आसाम सोरखारखौ मान बावदों असमिया हारिनि हारिमु सरायाव थालिर बिलाइजों साजायफबनानै बिदाय होबाय स्मार्ट मिटारखौ स्मार्ट मिटार लागायनायनि उनाव गोबां मोब्लिब बिल फैनायाव मोब्लिब बिलखौ होनो हायैनि थाखाय अरायनि थाखाय बिदाय होबाय स्मार्ट मिटारखौ असमिया हारिनि हारिमु सरायाव थालिर बिलाइजों साजायफबनानै बिदाय होबाय स्मार्ट मिटारखौ दिमौ एपिडिसिएल मावख'नि मोखाङावनो बेबायदि साजायनानै बिदाय होदों स्मार्ट मिटारखौ आरो आसाम सोरखार आरो मोब्लिब बिफाननि हेंथायै गोख्रोङै खुद्रिनानै बिथांमोनखौ लाजि फोनांदों रायजो राजाफ्रा बेखौनो फोरमायथिदों दि एपिडिसिएल बिफाननि मावथिफोरा जाहाथे स्मार्ट मिटारखौ बेखेवनानै लानानै फैयो बेनि थाखाय खावलायदोंमोन नाथाय एपिडिसिएल बिफाननिफ्राय जेबो राहा लायैनि थाखाय गामिनि रायजो राजाफ्रानो गाव गावनि स्मार्ट मिटारखौ बेखेवनानै एपिडिसिएलनि मावख'नि मोखाङाव गथायफैदों
आसाम सरकारा एपिडिसिएलजों लोगो नांनानै बाहेरा कम्पानि आदानि आरो गुजराती कम्पानिफोरजों लोगो नांनानै स्मार्ट मिटारनि गेजेरजों डाकाति राज खालामदों होननानै खुद्रियो रायजो राजाफ्रा। ओजोंहाय बेरेखा दोलोनिफ्रायबो आसाम सरकारखौ गाग्लोबो। आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया रायजोखौ सालायनो हायाखै। मोनफ्रोमबो दानावनो दाहार लायो, मोनफ्रोमबो दानावनो हाजार कौटि रांनि दाहार लागासिनो दं होननानै फोरमायथियो। जायनि थाखाय मुवा बेसादनि बेसेनफोर जेरै पेट्रल, डिजेल, मुलि बायदिनि बेसेनफोरखौ बांहोदों। बेनि अनगायैबो स्मार्ट मिटार लागायनायनि सिगांबो मोनथामै 3 गुन मोब्लिबनि बेसेनखौ बांहोदोंमोन। बेनि उनाव आरोबाव स्मार्ट मिटार लागायनानै स्मार्ट मिटारनि गेजेरजों रायजो राजाफोरनि थै सोबगासिनो दं होननानैबो सोरखारखौ गाग्लोबो बेरेखा दोलोनिफ्राय। लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव रादाब। रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ गुबुन गुबुन कर्सआव मुं थिसननो थाखाय लाइमोनफोरखौ हांख्रायहरदों। कर्सफोरा जाहैबाय नार्सिं केयाराव बेचलर अफ भकेशन, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा। बाक्सानि बरमायाव थानाय प्रफेसर कल'नि आरो सप्ताहिक हाथाइनि साखाथियाव थानाय AISECT ग्रुप इउनिभार्सिटिजों गनायथि मोननाय रुरेल इनस्टिट्यूट अफ हेल्थ साइन्सआ नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मायाव मुं थिसननो थाखाय हांख्रायहरदों। मुं थिसननायनि थाखाय प्रस्पेक्टास होनाया जागासिनो दंखायो आरो आगस्ट दानावनो मुं थिसननायाबो जागोन। गोसो गोनां फरायसाफोरा गोख्रैनो बेफोर कर्सआव मुं थिसननो हागोन। रोंग'थिया नार्सिं कर्स आरो मेडिकेल लेबरेटरीनि थाखाय जायखिजाया स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। नाथाय डी फार्मानि थाखाय साइन्स स्ट्रिमाव थाखो 12 उथ्रिसारनाय जानो नांगोन। मख'नो गोनांदि नार्सिं केयार, मेडिकेल लेबरेटरी आरो डी फार्मा कर्सखौ खालामखांनायनि उनाव APC आनजादनि थाखायबो एप्लाइ खालामनो हागोन बिजाथिफोरा। लोगोसेनो गुबुन गुबुन सोरखारि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन। हस्पिटाल, नार्सिं हम, क्लिनिक बायदि बायदिफोरावबो एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि अनगायैबो जौसिन सोलोंथाइबो लानो हागोन बिजाथिफोरा। गुवारै मिथिबावनोबा आरो मोजाङै मिथिबावनोबा 8011133336 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन फिन लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा जुदि आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।